मा दंमोन होनदों खामानिखौनो गारना फैखाबाय दे शुटिं नायनोहाय नायगोन दा फिल्म ओंखारला थोआ दा नायगोन दा दानो जांख्रिथायनि थैसोम पार्ट 2 मुभिया शुटिं जागासिनो दं आरोना ओमफ्राय बेयावनो गोबांथार रायजो राजाफ्रा दिनैहाय फैदों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा नायनो थाखाय ओमफ्राय आदा नायथारगोन दा नायथारगोन औ ओमफ्राय फिल्माथ' हिट जाखागोन नायब्ला हिट जाथारनांगौ ओमफ्राय दा शुटिंआवनो नोंथांमोना नुनानै एसेब्लाबो आन्दाज मोनखाबाय आन्दाज मोनदों ओरैबायदि हिट जागोन दा बिदि आरोखि नै बयबो रायजो राजाफ्रानो मा होनदों आदै ससे नुखाबाय बे जांख्रिथायनि थैसामखौ औ सिगांनिखौ ओमफ्राय दा हिट जाखागोन दा हिट जायो बवा सुबुरा हेयाव बाग्लायखायो वानावहाय डेन्जार जाखादों डेन्जारनो ओमफ्राय दाबोथ' टुआ डेन्जार जाखागोन ओजोंलाय डेन्जारथ' डेन्जार जालांगासि औ जोंनिया बारा जालांगासि दा डेन्जार जाखागोन जालांलै टुआव दा निसे खोनाखाबाय नै नायजोबखागोन दा आदा मोननाया नायनांगौ औ हिट जाखागोन ओमफ्राय नै ओरैबो दङ गोबां मानसिफोर दं दै आं एसे देखायनि रायजोफोर एसे साइड जाथ'दो केमेरा नांगोन फुरा रायजोफ्रा नै रेडि नायजोबदों आरोना नै बयबो एक्साइटेड नै नायनोहाय अयथासार मानसि दंफैयो आरोना मोजां जागोन दा फिल्मा बयबो नायगोन दा दा रेडि आरो नै बयबो नायफैदों गामिनि ओमफ्राय ओरैहाय शुटिं जागासिनो दं दा बिदि आरो नै ओरैहाय नै मोजां जागोन नै औ एसे नोंसोरखौ दिन्थिहरनोसैलां आदा औ गुमै ओमफ्राय फिल्माथ' शुटिं खालामनायाव नुनानै नोंसोर एसेब्लाबो आन्दाज मोनखाबाय हिट जाखागोन ने माने हारिजों रिलेटेड थानाय दा ओरैबायदि मोजां जागोन नायनानैहाय मोजां दा शुटिं खालामनाया जांख्रिथायनि थैसोम पार्ट 2 1खौथ' नुखाबाय नोंसोर औ गावख्रुबलायनायखौ नुखाबाय दा 1आवहाय बिनि हेभिसिन जागोन नैबे 2आ दा बेबायदि आरोखि शुटिं जागासिनो दङ बेराफारसेजों नै बेबायदि आरोखि बे साइडआवनो ओमफ्राय ओरैहाय फुरा हाग्रा जाहैबाय आं ओरैहाय शुटिं जागासिनो दं देखायहरला आरो गिसि सिबनानै जेनबाय नामा लाजिसे नोंबो नायदों ने बाबु नै हायना बिमासो ने गौमोन दा औ ओमफ्राय मोजां दा खबर सबा ना जांख्रिथायनि पार्ट 1खौ नुबाय दा ओमफ्राय बेबोथ' मोजां जाखागोन मोजां जाखागोन ना औ नायखागोन दा नायखायो नायो दुर्गा फुजायाव नायगोन औ माने रिलिज जाबा दा शुटिंखौ नुनानैथ' बिराद डेन्जार जागोन होनना मिथिखाबाय नोंसोरो औ मिथिखाबायना औ पुरा हिटल'खा ने आब' दे नायनांगौ औ नायनांगौ बर'नि फिल्मफोरखौहाय बर'नि फिल्मलाय बयबो नायखागोन औ मानो होनोब्ला जों नों आं नायाब्ला फिल्म इन्डास्ट्रिफ्रा बोरै थांनानै थानो ने दा बयबो नायदों आरो बिदिनो ओरैहायबो दङ ओरैहाय दं नै आब'मोनाबो बिफां सायायाव जिरायनानै नायगासिनो दङ ओमफ्राय आब' फिल्मखौ नायगोन दा नायगोन औ बिराद शुटिंआवनो बिराद हिटल' जाखादों ने जाखादों ओंखायनो नायदों जोङो औ माने जोंबो दा देखायनो हाया नालाय माने फिल्मखौल' नेनानै थादो माने बिराद मोजां मोनखादों दा नोंसोर शुटिंआवनो औ ओरैबायदि हिट जाखादों मिनिंफुल नो ने दा नोंथांमोना शुटिंआवनो एसेब्लाबो नायनानैहाय आन्दाज मोनखाबाय माबायदि जाहैगोन बे फिल्मा दा नेनानै थादो दा साननि ओंखामखौनो नै दासो मोनजाखालायबाय 3:30 जाबाय आरोना दासो मोनजाबाय जानोसै जोङो नै आदा रायदावा बरिया दा माने दा जासिगोन आरोखि औ फुरा जोंना नै आब'आ जाबाय गोथाव दा बरिया दा माने बिदियाव जानाया थावसिन जायो आरोना नै बियो माने अमा बेदर नै ओमफ्राय नैबे माने लाब्रा लुब्रा आरो ओरै जाबाय नै जेबेलुनाबो जाबाय ओइ बानायसो बै बानायसो बारा जाबाय ओमफ्राय
जाबैसोआबो जानोसै ओंखाम जाहोदों जाथ'वा आदसा उनाव जागोन दे ओरैहाय जाबाय जोंना सालथिया जाबाय बरिया मा बेदर आदसा खन'सना गलाना जोंनिया हिट जागोन इयो ने माने फिलिंसन आलादा जाखायो दा इदियाव जाबा सानसेयावनो फुथैनै बिद' जायो जोंनि प्रडाक्सना मिथिगौ प्रडाक्सना मोनजादों औ दहाय फुङाव जाबाय खेबसे फुङाव मा दाउ अराव जाबावगोन आरोबाव अ आदसा दाउ अरावनो बरिया बे मोनानि आग्लायनायखौ जाखायो फुङाव ना माथो आदसा सानाव अमा बेदर हराव दाउ बेदर जोंनिबा प्रडाक्सना मोनजादों